tong khoku thang tabu bu tong khoku bui tabu bu tong khoku thang chini tapum chini lupum chini kanlai mu chini tangum chini chamum chini shini mu tabu bu tong khoku bui tabu bu tong khoku thang tabu bu tong khoku bui tabu bu tong khoku खाबै खारिवो थान्छनी मारिवो जोंले हिमलाई ना थोपसा खि दियारि अन्नाय पालबाक्सा हनखेसा जों साबै दंना गोरे तुशानी तुइनो जों तिनरो रामचंद्र को 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सी नि बिसिं क्लाइनाय आथाइबारिवो 1434 बिसिकतालो लामसंगन बागै ट्रिं फेस्टिवल खायना थांग दङ एंगे आबो 20 तारिखो फुड फेस्टिवल नि बिसिंतै तै 21 तारिखो कताल बिसिनो लामसंगन बिसिंतै अ तेरनो जों पालायलायनाय एंगे आबन बागै दाबो हहम ददम खायै अब सलि दङ सामं एवं समस्त त्रिपुराबासिनो खाबाय कयनाय सिनो ट्रिं बिसिओ फाइ माजा फाइनान बागै सिनि त्रिपुरा सारावनि हुकुमु मुकुमु एवं कालचार न गोसां आगोख्लांनानै बागै अब कायसा लाइबुमा उंगुइ पासानाय आबन बागैनो प्रिन्ट मिडिया रन बसं हामबायाफोरो नरक सिनि कसार मुंनो त्रिपुरा राज्यनि जागा जागाव पिसारनान बागै ओंखाय दाबुक आबनो तै सिनि ट्रिं कमिटिनि चेयरमैन द 24 रामचंद्र घाट कन्स्टिट्युएन्सी नि बरंगमनां एमएलए मोजां रनजित देबबर्मा कक्थाय फाइन सायखनायमोन बिलाइके हामबाय जों सिनि कनभेनार बुकिनर खोनाखाना जों रामचंद्र घाट ट्रिं सेलिब्रेशन कमिटी वानसुक लाइका कतर खाय ताकलाय सिनि त्रिपुरा हास्तेव कायसा रामचंद्र घाट आमसायो जों कायसा अंक ट्रिं फेस्टिवल खायनाय मंखा 1434 ट्रिं एबा ताकलायनि बिसिनो तुई गोबांमा बरक गोबांमा कक साइ दंगो अमा 35 दाउनो अबनोबो जों किसा क्लियर खाय छानानै नंनो नायो अमंखा 1434 सुंनाय ताई 9 दिन नि परे खायनो 1 तारिख जनवरी खाय 1435 सुंनाय गे आबोनि बागैनो जोंमो 1434 खायनो ट्रिं जों पालायना थाङै दंगो गेता कायसा ककखा जों जो ट्रिं सेलिब्रेशन मोजों कोनो राजनैतिक पार्टिया कोनो राजनैतिक दल बायबो जों मनो अंक खाया तामनि हिंगाखाय मोजों कायसा सोशल अर्गेनाइजेशन नि माध्यमे रामचंद्र घाट ट्रिं सेलिब्रेशन कमिटी मुंफारै जों अमनो ताकलाय पालायनान बागै थाङै दंगो एका आबोनि बागै आंनो सानानि मुसुंगो जे गोबांमा बरक सिंगो जे अमो कि राजनैतिक दल बायदा ट्रिं सेलिब्रेशन खायजाक दं ना तामो और तीन नरक नुखाना और जरा तीन तो ना बरक विभिन्न भावे सोशल वर्कर बा सामाजिक विभिन्न इनको गदालजाक एकाकाय जों और ताकलाय ताकायसा सबसे इनको चिनि इनको हंगाकाय जों चिनि कमिटी सिद्धांत नाखा जों पब्लिक कोनो कलेक्शन खालाया कोनो गवर्नमेंट कर्मचारी थानबो जों रां थुमिया अमका चिनि इनको Ngate kaisangka chingo amsani jotto club rok bai ching kok salaika or ni social worker bai kok salaika ngka kamini lukorok bai bosing kok salaika
takalai chini otring bisikatal mane chini o athai bari amchayo kuno or chuak juarok oro thalai bemangla muthung bemangla amaka pura sidanto aboni bagai nai muthang rokno jeng jan nangmani abo itimoide nang ko khacha engkai ta kaisa chini athai bari ni jeng kaisa proud ke chanai tini ang governor bermalaika engkai chini taku engineer Sumon Deborma botongo governor chuna kogrika bo phaisinai chini oro ke time bo jora phainai babo chingno janongnai janangman parena jeng sai ko saklai unai je governor koita somoy sapainai engkai kai oro North East Council ni যে মিটিং চলি তমনি বিনি দুইটা নি দিগনো 21 তারিখ পাইথানাই আবন পরেনো ব সিদুর কয়টা সময় ফাইনাই আবো ব সাকলাইনাই এবং ব অবশ্যই তিনি না বিনি আর যখন গভর্নর হাউস থাঙ্গ বাবো সঙ্গে ক্লিয়ার কে সাইরাকা আং খাইছিনাই তিনি গতাই চিনি বুবাগরা বব সাকা ব চিনি আর চিফ গেস্ট সঙ্গে ফাইনাই একে ব আং বই কক সালাইকা কে বুবাগরা তিনি ফাই তঙ্গ একে বনব সারিকো থাঙ্গ ব মালাইনাই মালাই বব কক সালাইনাই একে বুবাগরা তে খরচা চিনি নর্থ ইস্ট নি খরকসা আং মুংনং মুংসায়াको চিফ মিনিস্টার ব और फाइनानि बुबागरा साका बनो बतुइ फाइनाय एंके बनो बसं फाइनाल लामसंना बागै जों बेलायखेनो खातंलाय जाक अबनो कारि बचिनि हास्तेनि गोबांमा बरम गोनां मिनिस्टार बरक और फाइनाय एमएलए फाइनाय ईएम फाइनाय तै गोबांमा चिनि जारा अफिशियली जारा गतंलाय फाइनाय मुसुनाय बरनो फाइ बरक और फाइनाय चिनि खय डिस्ट्रिक्टनि डीएम फाइनाय एसडीएम फाइनाय कै चिनि पद्मबिलनि इनको वीडियो फाइनाय और तियासनि 6 बेटालियन नि कमांडेंट फाइने मिया बबाय थाङै मालायखा बब ब्लाइका हामजाका गमति हाके गोबांमा जेमन आगरतला सेक्रेटारिएट नि अरनि निनि सेक्रेटारि रब और फाइनाय अमति खाय जोंनो गोबांमा कग्रिखा बर फाइनायनि बागै एंगे गोबांमा इन्जिनियार चिफ इन्जिनियार टेका सुरुखाय गोबांमा इन्जिनियार बर फाइनायनि कक दङ अमति हाके गोबांमा माने सोसाइटिनि तेबो गोबांमा बर और फाइनाय एंगे आबनो खाखलायो जों जे अर माने हामखायनो अ जे ट्रिं फेस्टिवल न जों टेबो लुकुरं बुसकांगो प्लान खाना बागै सराय खायना बागै जों अर लाइभ टेलिकास्ट खायनाय लाइभ टेलिकास्ट खायनाय अबंखा चिनि खरां दंग टीवी सरांसाति तै मुखथां टीवी बरक अबनो ते लाइभ टेलिकास्ट खालायनाय तर हेता अनल जारसिन अर मीडिया यूट्यूबर तनाय बरक बर अबनो टेलिकास्ट खायनाय बरक नबो जों खाति रिजाक बरक बर फायनाय गाबोनि बागै जों ब्लेखे खातुंगो दङ चिनि रामचंद्र घाटनि लुकुरं ब्लेखे खातुंजाक जों 21 तारिखो बिलाइ हददलम पंखट खाइलै उनखा गेता कायसा नरक खनाखाय बिलाइखेनो हामजाक बायनाय जे चिनि अरुणाचल प्रदेशनि जत्तनि रिसाबना करं जे जेलि काय तामान ब फाइनाय अर एंगा काय बनकारि ब चिनि पारमिता रियां संग्र एंगा काय पारमिता न कारि ताय सर्गश्री संग्र फाइनाय एंगा काय सिकां संग्र फाइनाय कक दङ एंगा सनमिलि संनि ग्रुप डान्स अर फाइनाय दङ खाथांसा एंके अमति हायकाय तिनि खुमुलुंगनि जे ट्रेडिशनल को जे मोसानाय एंको जे चिनि मामिता गोरिया मोसानाय बर बर फाइनायनि कक दङ एंका आबो बायनो जों खाख्लायो बिलाइखेन नायथाव गंगानो चिनि ताक्लायनि ट्रिं एंको एंके ताय जों अमनबो जों एंको सानो नायो जे ताक्लाय जेहेतु सारा तिरफ्रानो स्टेट लेवल मीटिंग एंको खालिया ट्रिं खालिया एंका आबोनि बागैनो नोंको फाइनाय तामिनानि बागै चिनि ओ जे मूवमेंट फॉर कक बरक नै बरनो बसं फातेरिका बर बर फाइनाय एंकाय अबका 21 तारिखनि चिनि प्रोग्राम 20 तारिखो एंकाय चिनि अर फूड फेस्टिवल लुंगनाय सारिं सिमा दिनो बा कल्चरल प्रोग्राम दङ अर चिनि लोकल नंको बायखाय जों बिलाइका खदन नमखाय अबनो खायना फूड फेस्टिवल एंकाय आ दिनो ब जत्त मीडिया रंनो बसं माननांगन बागै जोंगो खायचा अर गोबांमा डिपार्टमेन्ट बसंनो सुबाखा एंकाय जत्तनि बागैनो जों अर उस्तल खायतनिका अर फायर सर्भिसनि व्यवस्था खायजाका अर मेडिकलनि व्यवस्था खायजाका अर कारेन्ट बसं स्पेशल बागै लाइन ना जाका एंकाय जत्त किसुनो नरं लुक टंखाना जे चिनि अर ताबुक जरा कमप्लीट दिंखो खाना जों 3:30 नि परेखायसि मोटामोटी कमप्लीट नङानि जों खाखलायजा